बाक्सायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहाया सानसेनि उनाव सानसे बांनायनि सायाव बांलांगासिनो। बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख' उदुला बिसिडिसिनि सिङाव थानाय खोला बोरि खादङा गामिनि रातिकान्त नार्जारिनि माइ बाख्रि आरो गय बिफांफोरखौ हाग्रानि मैदेरा सेफायनानै गाज्रियै सिलिंखार खालामलांदों। खहा खालामजानाय रातिकान्त नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला हाग्रा ओनसोलनिफ्राय सुबुं थानाय ओनसोलाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा थांनाय हरनि 8 रिंगासोआव बिथांनि माइ बाख्रिखौ सेफायनानै 40 मनसो माइखौ जानायजों लोगोसे खमैबो 50सो गय बिफां आरो लाव मैगंनि बैसांखौ सेफायलांजोबो। लोगोसे ओंखाम संग्रा इसिंखौबो सेफायनानै थेर-बेथेर खालामलांजोबो होननानै फोरमायो। मख'जाथावदि मैदेरनि गाग्लोबनायाव सुबुंफोरनि रावनिबो जिउ खहा जायासैब्लाबो माइ आरो आबाद जालांनायाव गोबां दुखु मोननाय बिथाङा फोरमायो। माखासे मैदेर अन्तत 50ता मैदेर फैनानै जोंनि गामियाव गाग्लोबफैनानै नै जाहानि न'खराव एखेबारे अत्याचार खालामलांबाय। माइ बाख्रिखौबो जाबायबो सेफायलांबायबो आरो आंनि लावबारिबो दोङोमोन बेखौबो सेस खालामना गालांबाय। बिगानै हानि पाइनालाव दोङोमोन थायफुहांदोंमोन बेखौ सेस खालामना गालांदों। आरो बिनिफ्राय बारिनि गय बिफांफोरखौबो थालिर बिफां गय बिफां बेफोरखौ सेफायलांजोबदों। दा बेनिखायनो आं बहुद दुखु नांथाव मोनदों। दिनै जोंनि बागानपारा हाथाय दंमोन, हाथायाव थांनोनो सोलाबलायासै। आं न'खरखौ सामलायनायावनो माबा माबि खालामनायावनो आं हाथाय जानोबो सम मोनलायलासै, ओंखाम जानोबो सम मोनलायलाङि जादों आं। माइआ बेसेबांसो मन जालांनाय? अन्तत 40 मन माइ जालांदो। गय बिफांखौ बेसेबांसो सेफायलांदो? बेखौ 25 दाल सेफायलांदो। आरो लाव बागानखौ बिगानै हानि सेस खालामना गालांदो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।